장리 콩길이 폴리스포사 선정정을 저가족 컬러마이 타등 비탕문화붕등 문치 솜허정을 솜니로바트라 만치고 시나이나이 자바이 갈크마나 하야 비탕아 더비가이디 한나니 비탕아 농구보정나이등 너희 다이미기니기리니 갈크마등 라버 다이니기라 갈크마등 라버 다이니기리니 비파코 타네오 랑나니 든히등 비탕문화 비파코 호갈 호토등 다인이 기린이 봉발 비자 비상문고 라나니 상등 내바지 문체 프레사를 해봐야 타등 나니 비상문화 붕등 나대 정루부이등 제 타부인 옆에 다인이 기린이 홈나니 우싯 문체 사자 비상고 허여 비고 허여 당나이 마카세 단니 시강 마카세 단니 계절하오 내바지 지나하리 칼람나이 자타야 시랑하오 문체 농아 문니 농아 캡체 농아 캡니 농아 캡탐 농아 비리 잡아야 타등 문탐부 Bayi jatai ni dai ni giri kau, sirang polisa, homna na jani jelau patai deng, jenglu bayi gun, nai be jatai yau be jatai, kunul lehem kalama, bichang na jatai, dai ni giri kau, homna ni thabai ni sari saza haiye, jeng be kulu bayi deng, denai, Bharatau mancha ain pasta bayi be jatai pokso ain, nai reza jinai mai thiun be aina pasta deng, be ain ni keja jeng, dai ni giri kau jatai saza haiye, manana, jina hari kalam jagra, bayi सासे उन्दै हिन्जावसा क्लास 6 आव फरायनाय दा बेनिखायनो बे आयेननि गेजेरजों बिथाङा बे कालफ्रेटखौ जाथे हमनानै साजायो थाबैनो जाथे हमो जों चिरां पुलिसखौ नारसिनबाय थादों जिल्ला प्रशासनखौ जों नारसिनबाय थादों बिथांमोनहा खारखोमादों सिनायखाबाय जितु मानसिखौ सिनायाबा आलदा बाथ्रामोन मानसिखौ जितु सिनायखाबाय जोङो दिनै नङा गाबोन हमथारगोन बेखौ नोंथांमोना बिसासाव लानो हायो बेबायदि होननानै जोंखौ बुंबाय थादों जिल्ला प्रशासननिफ्राय नाथाय जों बुंदों जों नोंगौ सिनायबाय सिनायनाया नोंथांमोननि दायित्व नाथाय हमनायाबो नोंथांमोननि दायित्व जेसेनो लेट खालामगोन जोंनि रायजो राजाफोरनिफ्राय नोंथांमोननि सायाव जे बिसास बे बिसासा गोमालांगोन दा बेनिखायनो जेरैखि जाया नोंथांमोना थाबैनो हमनांगौ बे बाथ्राखौ जोङो नारसिनबाय थादों दा आङो फरायसा लोगो नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों जे गोबां बेबायदिनो माखासे फुस्लायनाय हाबाफारिया सोलिबाय थायो आरो खोनासं मोजाङै फुस्लायनानै बेबायदि नोङो मोजां मोनलायनाय मोनसे जाथाय खालामनानै मा फुस्लायो बेनिफ्राय बेबायदि गाज्रि जाथायखौ खालामो जेरावबो जिसिबां गाज्रि जाथायफोर जादों जिना हारिनि मोनसे जाथाय जादों जिल्लानि गेजेराव गासैबो बे मोजां मोनलायनाय मोनसे नाथक खालामो बे नाथकनि गेजेरजों मा नोंखौ हाबा लानायनि नोजोरजों नङा नोंखौ मोनसे एन्जयमेन्टनि खालामनायनि गेजेर नोंखौ बेबायदि जिनाहारि खालामनो थाखायल' बैफोर मानसिफ्रा नाजाबाय थायो दा बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन जोंनि हारिनि साफ्रोमबो हिन्जावसा गथ'फ्रा गुबैयै जे जोङो मा फिसा फिसा रावआवनो फिसा फिसा माखासे लोभ देखायनायावनो जों मालाबा गोसो बायो गोसोआ गेलेमो आरो बेबायदि बे जाथायफ्राव जोङो जाथायनि मोगा मोगि जानाङो दा जोंना दाबिया मोननैल' जे फक्स' आयेननि गेजेरजों दायनि गेरेखौ हमनांगौ आरो बै भिक्टिम जिनाहारि खालामजानाय जे हिन्जावसा बे हिन्जावसानो मोनसे अनसुंथाय होनांगौ दा बेखिनिखौनो आं बुंबाय दा दिनै जों रेलि खालामगोन बयबो जाहाथे डिसिप्लिनै जों रेलिखौ खालामलांगोन आं खावलायदों जोङो मिजिं खालामदों जे दिनैनि बे रेलिनि गेजेरजों जोङो बेयाव थानाय साफ्रोमबो बिसेस करि जोंहा हौवा मानसिफोरा जेरै जों आइजोफोरखौ अना होनांगौ जेरै आइजोआ जोंनि बिमा आइजोआ दिनैहाय जोंनो जाहोयो लोंहोयो गासैबो खामानिखौ मावना होयो आइजोआ दिनै नोंनिल' बिमा नङा आइजो सासेया दिनै माहारिनि बिमा आइजो सासेया दिनै मा मोनसे हादरनिनो बिमा आइजो सासेया दिनै मुलुगनां जिब मुलुगनिनो दिनैहाय बिमा हिसाबै जोङो नोजोर होनो रोंनांगोन दा बेनिखायनो आं खावलायदों जे जोङो मा आइजोखौ जंखायनाय दिनै आइजोखौ बायदिसिना मा होनदों सास्थि होनाय बेफोरो दिनै आयेननि गेजेराव गोग्लैयो बेखायनो आं खावलायदों हौवासा जोंनि फरायसा नोंथांमोनखौ साफ्रोमबो हौवा माहारिखौ आं खावलायनो लुबैदों
제전에 지도 아이는 회바이 배 아인 바디의 정은 능어 좋은 카이블라고 말라바실 코바 비어주리 설바야 캐스칼라무 능어 사시티 문난근 다베니 카이 정 카울라이든 정 사프모 상강자는 비니바의 아인 고정 문치난근 성난이 라난근 버리바 정 무장자이 비니 사카이 정 산난이 라난근 아르 가우니 힌자우 사프라바 가우니 레이카 치코 정 버리 칼람나 하유 저바니 플레이나요 선이바 토가이나요 정은 플레이 자는앙아 저정마 토가이 자는앙아 정 상강자는건 정하 비마파동 비마파동 성난건 정음아 기들포동을 기들놓 성난건 정리 아보동 정리 아다동 정리 아데이마데이 아니문동어 비창문동 정을 성난건 비만시야 마바디 비만시야 그거리 칼라마이타등 정어 큰타난건 아베 큰타이여우너 정음아 포르마이여우너 마 정음아 북난이 라이여우너 가우너 가우문치 릭슬라네여우너 드니 비바디문치 바이디시나 타사리오정 그글리나응 다비니카이나 카울라이바이